everyone, good morning लोगोफोर नै दिनैहाय जोंहा फुङाव ब्रेकफास्टआव माइब्रा ओंखाम संनादों लोगोफोर नायलांदो माइब्रा ओंखाम जाखांनानै साहा लोंखांनानै माबासे मोसौ थुखैनादों दिनै मोसौ बैसागु नालाय लोगोफोर नायलांदो फुदुंगासिनो लोगोफोर माइब्रा एवलाय साहा फुदुंलायना मोनसिगोन जोंहा मोसौ थुखैनायनि थाखाय फुल दाननानै दोनबाय मोखोना बिबार माइब्रा एवदों हानाय फुङाव गथ'फोरना स्कुल गैया नालाय माइब्राजों साहाजों जानोसै ब्रेकफास्टआव एवथ्रमगासिनो साहाबो फुदुंना होदों गाइखेर फुदुंग्रोबाय माइब्राबो एवगासिनो साहा फुदुंगासिनो ब्रेकफास्टनि गोदौगासिनो बे लाल साहा माइब्राया मोनबाय आंना लोगोफोर जानोसै साहा रेडि जाबाय लोंसै सबाय माइरं एवबाय मोसौ थुखैनायाव होनो माखासे मोनबाय नै सबाय नै जोंना नानिया माला सुबाय मोसौनो लाव जा फान्थाव जा होनसै बेहा मोसौ थुखैनायाव होनो फुल खागासिनो एवखांबाय नै सबाय माइरंआ नै जोंहा मोसौ थुखैनो नागिरबाय मोसौनो सबाय गोरान जाहोबाय नै मोसौआ जोंना फोथा फुनबाय दिनैहाय नै जोंहा पाइपजोंसो थुखैबाय मोसौ थुखैबाय लोगोफोर बैसागोनि दिनै मोसौ बैसागु ना नै मोसौआ दुगैबाय जोंना लोगोफोर पाइपजोंसो दुगैयो दैमायाव होलांलायासै नै माखासेया गोरलै गोरलैया बेहा फाख्रा सिख्रा थुखैखांबाय जोंहा मोसौखौ गोबोरखिखौ लामायाव गारहैनोसै बिजों बुनो मोना बिलाइजोंसो बुसिगोन मोसौखौ लोगोफोर आंहा गोखा गोखै मैगं खानो नागिरदों दिनै संक्रान्ति नालाय 12 मास जाजोब्बाय नालाय गोदान बोसोर हाबसिगोन गाबोननिफ्राय ओंखायनो बिदाय हरनायनि मैगं 12 खानोसै आंहा मैगं खादों लोगोफोर नै दिंखिया नै लोगोफोर एसे मोनबाय नै ना एसे हमनानै लायबाय फुख्रियाव ना जानोसै ना एसे जानोसै लाइलन खावै देरबायमोन एसे ना एसे एवबाय संनो नागिरबाय एबार दाउ रोसि गोखै गोखा मैगंजों दाउ लकेल संसै एबार नै 12था मैगं संनो नागिरबाय दिनैहाय बोसोर गोजामखौ बिदाय होनायनि 12था मैगं दाउ रोसिजों संसिगोन एबार दाउ रोसि दाउखौ मोजां एवनानै लाबाय
मस्ला मस्लि होनानै हालदै खमसो नुयो माथो केमेरायाव हालदै खम नुबाय एसे मैगं गोथां होनोसै दहाय खानाय मैगं बार'था मैगं दं इयाव 12था जाथि दाउजों मैगंजों एवनाय जाबाय दै होनोसै मस्ला मस्लि होनो रुखाबाय मोनबा मस्ला एसे होफिनसै दाउ रोसिया जाबाय खांसै मस्ला मस्लि होनानै होखांजोब्बाय खांसै आंहा मस्ला मस्लि होखांनानै जा गोथाव नुखाबाय दाउ लकेल जानोसै दाउ रोसि भिडिअ बेखिनियानोमोन सनाफोर बाय बाय उनाव लोगो मोनफिनसिगोन